चिरां जिल्ला बेंटल मोनसिनसिन सिब्राय इंलिश फरायसालिनि बाथौ मिसना 31थि बोसोरारि बिमा बिफा लोगो हमलायनाय हाबाफारिखौ गाजा गोमजायै खुंफुङो। चिरां जिल्ला बेंटल मोनसिनसिन सिब्राय इंलिश स्कुल बाथौ मिसना दिनै गाजा गोमजायै 31थि बोसोरारि बिमा बिफा लोगो हमलायनाय हाबाफारिखौ खुंफुङो। जाय हाबाफारियाव सावथुन मुलुगनि फावखुंगुर फैलाजे बरगयारिया गाहाय आलासि महरै बाहागो लानानै बिमा बिफा फरायसाफोरखौ गुवारै सोलोंथाइनि सोमोन्दै बेसेनगोसा बिबुंथि होयो। बेजों लोगोसे साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि मंगल सिंह हाज'वारि बाहागो लायो। बेबादिनो फरायसालिजों लोब्बा थानाय गोबां बिबानगिरि फरायसा आरो बिमा बिफामोनहाबो बाहागो लायो। गोनां सोंथि जे 31थि जे एनुअल गार्जेन मिट बे 31थि एनुअल गार्जेन मिटआव जोंहा एसे बुंनो गोनां बाथ्राया बेनो जाहैबाय जों बाथौ मिसननि साइडनिफ्राय जे देग्लाय मेइनलि फार्स्ट नाम्बार 1 जों आगोलाव जि बाजेट दङमोन थारमाने फुराना जि फिस बे फिसनि गेजेरजोंनो जों सोलिबोबाय थानो गोनां जादों। माखासे खारनाव जों बारायनो हायाखैमोन। नाथाय बे फिसनि बाजेटजों सोलिनांगौआव जोंहा बाथौ मिसननिफ्राय रांखान्थि बिथिङाव एसे जुरुला अबस्थायाव जों गोग्लैनो गोनां जादों। दा बेखायनो थांनाय जोंनि डिसेम्बर दाननिनो मेनेजिं कमिटिनि जि सिद्धान्त थांखि बे थांखि बादियै जों देग्लाय फिसखौ एसे बारायनानै होनो गोनां जाबाय। नङाब्ला फरायसालिखौ सामलायनाया एसे गोब्राब जागोन। होमब्लाबो जों बाथौ मिसन कमिटिनिफ्राय मोनसे नोजोरखौ होनानै लाखिनो गोनां जादों जे जोंनि खाथियाव थानाय माखासे मिसनारि स्कुलफोर माखासे प्राइभेट स्कुलफोर बिसोरजों रुजुनानै जों बयनिबो गाहायाव थानानैनो जोंनि फरायसाफोरनो मोनसे मोजां परिबेसनि शिक्षा होलांनो हानाय आरो मोजां परिबेसनि मोनसे स्टाफ मोजां माने गुड क्वालिटिनि शिक्षा होनो हानायनि नोजोर बिथिंखौ जों लानानै देग्लाय आवगायनाय जादों। आरो हाबाफारि बायदियै जोंहा माखासे इनफ्रास्ट्राक्चारनि खोथा जों जायखौ दानि नैबे गोदान शिक्षा माबायाव एकाडेमिक जि लाइन बे लाइनाव माने उपयुक्त मोनसे एकमडेशन बेखौ होनो थाखाय जों सेस्था खालामदों। जेराव दहाय जोंहा नेहाथारि बिथाङाबो रिपर्टखौ होबाय जे जोंनियाव जों खुगाजों बुंदोंमोनब्लाबो स्मार्ट क्लासनि खोथा गैयामोन। बेखौ होनो हानाय जाहैबाय सेस्था खालामनानै। आरो कम्पिउटार क्लासनि बाथ्रा गैयामोन बेखौ जों स्टार्ट खालामबाय एसे सिगांनिफ्राय। आरो बिनि उनावहाय मा होनो लेबरेटरि साइन्स लेबरेटरि बेबो गैयामोन जों बुंदोंमोनब्लाबो बेफोर जिनिसखौ जों दिनै जगार खालामनानै होजोबनो हाबाय। आरो बेखौ मेइनलि गार्जेनफोरनो एसे नलेजाव होनो जोंनि थांखिया बे गार्जेनफोरनो एसे मिथिहोनो जों बेखौ थांखि लानानै गार्जेन मिटिंखौ दिनैनि मिटिंखौ एसे गरजियासलि खालामनानै मिथिहोनो थाखाय जों हाबाफारिखौ लादों। आरो बेजों लोगोसे जोंहा जाहाथे जों साफ्रोमबो गार्जियानखौ मोनो साफ्रोमबो गार्जेना जाहाथे दिनैनि गार्जेन मिटिङाव पार्टिसिपेट खालामनो हायो बे नोजोरजों जों साफ्रोमबो गार्जेननो आलासिनो आरो साफ्रोमबो गथ'नो बाहेरायाव थानाय गथ'फोरनोब्लाबो बोथिसे जानायखौ फ्रि होनानै बेदरै फिसायै बोथिसे जानायखौ फ्रि होनानै जाहोनो बिसोरखौ गोजोन होनो थाखायबो जों बे हाबाफारिखौबो लानाय जादों। आरो बेजोंनो जोबथा मोनसे जोंनि हाबाफारिया जाहैबाय जे बाथौ मिसना मोनसे धोरोमनि बिथायाव गसंनानै थानाय मोनसे एडुकेसनेल इन्स्टिटिउसन। बेहाय जों बाथौ धोरोमनि आसार खान्थि नेमखान्थि बेफोरखौ लाखिनांगौबा जोंनाव कालसार होननाय जिनिसा सिगाङाव फैयो। बेखायनो बे हारिमु जे कालसार बे कालसारनि फारसेबो नोजोर होनानै देग्लाय एसे सिगांनिफ्राय जों थियाटार मा होनो ख्रिस्टि पार्टिल' नङा जोंनिनो गथ'फोरखौ मोसानाय मुसुरनाय दामनाय देनाय बिथिंजायाव एसे सिगाङाव जों बेखौ वान स्टेप माबा लानानै प्रग्राम लानानै बेफोरखौबो जों मावफुंबाय। आरो देग्लायनि जे गार्जेन मिटिंनि थांखि हाबाफारिफोर बे हाबाफारिफ्रा बेनो। थांनाय बोसोरनि जि मेट्रिक HSLC एग्जामनि रिजाल्ट जों होनगोन बे खोब गोजोनथाव। आरो बिनि आगोलनियाबो खोब गोजोनथाव। बुंनो थाङोब्ला 2014 सननिफ्राय जों दिनैसिम 100% पास मार्क बेखौ जों होबोबाय थादों। आरो सासेबो गथ' फेल गैया। अबयस्से सिगांनियाव 100% बाबो 3rd डिभिजन दंमोन। थांनाय बोसोरनि आरो बिनि सिगांनि बोसोर बे बोसोरनैयाव
सेकेन्ड डिभिजननिफ्राय गाहायाव गैया आरो फार्स्ट माबा थार्ड डिभिजन होननाय गैया आरो जों देग्लाय आसा खालामदों देग्लायनि जे 33 स्टुडेन्टसफोर दं बे 33 स्टुडेन्टसनि गेजेराव गासिबो माने फार्स्ट क्लास पास थारमाने सेकेन्ड डिभिजन गैयै फेल होननाय जिनिसखौ जों बुंनो रोंला दिनैसिम 10 बोसोराव हाबबाय दा 11 बोसोराव रानिं होननांगोन बेखायनो थांनाय बोसोरनि जि रिजाल्ट बे रिजाल्टनिफ्राय देग्लाय आरो साबसिन रिजाल्ट मोनगोन बिनि जि प्रिपारेसन मटिभेसन स्टुडेन्टसफोरखौ जों जि मटिभेट खालामनांगौ मानसि लाबोयै लाबोयै मटिभेट खालामनाय टाइम टु टाइम बे हाबाफारियाबो जोंना सिङाव जागासिनो दङ आरो बेखायनो जों आसा खालामनो हायो थांनाय बोसोरनि रिजाल्टनिख्रुइ देग्लाय डिस्टिंसन लानानै साबसिन रिजाल्ट मोनगोन बियो खाथां